बे दुखुनांथाव जादों जे बिथांमोननि न'खरनि सासेल' फिसाज्ला होननानै मिथिदों जोङो CITआव फरायनो फैदोंमोन नाथाय मैया बिसोरो बेवहाय दैयाव बेरायनो फैनानै दुगैनो होननानै हाबदोंमोन जाहैदों दैयाव बिनिफ्राय ओंखारबोआखै बेनिफ्राय खोनानाय बायदिब्ला एसे जौ लोंदोंबो होननानै जों मिथिदों दा फरायसाफ्रा बेबायदिनो फैनानै रंजा बाजा खालामफैयो दै सेराव आरो बिसोरो माने नांनायनिख्रुइ बांसिन मालाबा खालामनानै थैनो गोनां जायो बेबायदिनो बोसोरसे सिगाङाव BB इन्जिनियारिं कलेजनि सासे फरायसाया दैयाव गोलैनानै थैदों आरो बावैसो मास मोननैसो सिगाङाव सासे फरायसाया सेन्ट एन्थनीनि थैदों आरो दिनै CITनि सासे फरायसाया मैया मोनाबिलियाव बेवहाय गोमादों दा बेखौ नायोब्ला जोङो एसेबाव आरो सांग्रां खालामनांगोन आरो स्ट्रिक्ट खालामनांगोन दा बेवहाय खाथियावनो जौ दखानबो होदों जौखौ बायनानै बिसोरो लोंफैयो होननानै मिथिदों दा ओंखायनो जोंनि फारसेनिफ्राय फरायसाफोरखौ सांग्रां खालामनायजों लोगोसे बे ओनसोलाव एसेबां पेट्रलिं खालामनायनि बेबस्था खालामनो होननानै सानदों पुलिसजों रायज्लायनानै बेवहाय फुंनि मोनानि पेट्रलिंखौ बेबस्थाखौ खालामगोन लाइमोनफोरनि बे ड्राग्स जौ जुवानि खेथ्रआव बांनायनि सायाव मा खालामगोन सार बिनिख्रुइ दुखुनांथावथ' आरो जेबो गैया दा बेवहाय मोजां मोजां न'खरनि फरायसाफोरबो फैयो बिसोरहा फैसा थाखा थायो फैनानै जौ बायनानै लोङो दा बेखौथ' नोङो बे बिसोरनि इन्डिभिजुवेल प्रब्लेम जाहैबाय नाथाय सामाजिक भाबै जिखिनि स्ट्रिक्ट खालामनांगौ बेखौ जों खालामनांगोन आरो नाजाबायबो थानाय जादों जे जौ जुवानिफ्राय गोजानाव था होननानै एवारनेस खालामनायाबो जथेस्थ' जाबाय दा बेफोरखौ नायोब्ला नैबे जि जाथाय जादों बे जाथाया एसे दुखुनांथाव जादों दा ओंखायनो सिभिल एडमिनिस्ट्रेसन पुलिस गासैबो लोगो नांनानै जों बेनि सायाव मा बेबस्था लानो हायो बेखौ नाजागोन गौरां दैसायाव बेबायदि जाथाया जाफ्लेबाय थायो बेनि सायाव मा लागोन सरकारनिफ्राय गौरां दैसायाव दैसानिथ' दाय गैया बेवहाय जायफोर दुगैनो फैग्रा बिसोरनिसो दाय जे दुगैनो फैग्राफ्रा गेलेनो फैग्राफ्रा जुदि बिसोरो सानस्रिनो रोङाब्ला दैनि कारेन्टखौ बुजियाब्ला बिसोरो जानला मानला खालामोब्ला बेथ' बिपदाव गोग्लैगोन दा ओंखायनो आरो दैमाया बिराद गोलाव बेखौ नोङो जेन'बा फेन्सिं होनाबो दोननो हाया बे नेचारेल मोनसे कर्स दा बेनिखायनो फरायसाफ्रानो सांग्रां जानांगोन लाइमोनफ्रानो सांग्रां जानांगोन जोङो मोनफ्रोमबो इन्सटिटिउसनजों एसे रायलायगोन सिभिल एडमिनिस्ट्रेसननि गेजेरजों बे ओनसोलाव जेराव जेराव बेबायदि जाथाया जाबाय थादों इयुनाव जाहाथे जाया आरो बेबायदि एसे भालनारेबल एरियाफ्राव एसे गेजेर गेजेर पेट्रलिं खालामनायनि बेबस्थाखौ खालामनाय जागोन आरो सोरबाफोर फरायसाफ्रानो जा बा जायानो जा बे दै सेराव जौ लोंनाय बायदिसिना बेबायदि मोनोबा बिसोरखौ एसे एक्सन लानाय जागोन